बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ आसामाव मोनबा ब्लेक फांगासनि केस मोनदों। आसाम रायजोआवबो मोनबा ब्लेक फांगासनि केस मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला आसामाव मोनबा ब्लेक फांगासनि गाग्लोबनाय केस मोननाय जाबाय। देहा सिबिथाय बिफाननि डाइरेक्टर रतिन भुइयाया फोरमायनाय बादिब्ला डिब्रुगड़आव साब्रै सुबुंनि देहायाव ब्लेक फांगास जिउसाया गाग्लोबनाय केस मोनदों। लखिमपुर जिल्लानि सासे 47 बोसोर बैसोनि कर'ना बेरामिनि देहायावबो ब्लेक फांगास मोननाय जादों होनना डिब्रुगड़ मेडिकेल कलेजनि प्रिन्सिपाल सन्जीब काकतिया फोरमायदों। नैथियाव दङ कार्बि आंलंआव नोगोद 12 कोटी रांजों लोगोसे सानै आइजोखौ हमदों। कार्बि आंलं पुलिसा नोगोद 12 कोटी रांनि 3 किल'ग्राम गोजौ थाखोनि ड्राग्स जब्द खालामदों। आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङाबो टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय नुनो मोन्दों। कार्बि आंलं पुलिसा फोरमायनाय बादिब्ला मणिपुरनिफ्राय लाबोबाय थानाय जादोंमोन गोबांथार ड्राग्सफोरखौ। मोनसे स्रोद सोलोंनि गेजेरजों खौरां मोननानै सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गंसे गारियाव 3 किल'ग्राम ड्राग्सजों लोगोसे सानै आइजो आरो गारि सालायगिरिखौबो हमनो हायो। ड्राग्सजों लोगोसे सानै आइजो हमनायफोरखौ चेन्नाईनि थागिबि पान्जु बर्नम आरो लक्ष्मी दे होनना सिनायथि होदों। मणिपुरनिफ्राय चेन्नाईसिम लांनाय जागौमोन बेफोर ड्राग्सफोरखौ। थामथियाव दङ बाक्सानि जिल्ला बिजाब बाख्रिखौ रामदास बसुमतारीनि मुङाव होनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर सेरनि बाथौफुरियाव लुफुंनाय जिल्ला बिजाब बाख्रिनि मुंखौ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रामदास बसुमतारीनि मुङाव फोसावनानै होबाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों लुफुंनाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर सेरनि बाथौफुरियाव लुफुंनाय जिल्ला बिजाब बाख्रिखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बेखेवनानै होनायनि उनाव खुंनाय आफादाव बे बाथ्राखौ फोरमायो। ब्रैथियाव दङ एनआइए बिजिरसालिया साबुआ केसनिफ्राय अखिल गगैखौ उदां खालामबाय। रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागर बिधानसभा बियाबनि एमएलए अखिल गगैया मोनसे केसनिफ्राय उदां जाबाय। रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागर बिधानसभा बियाबनि एमएलए अखिल गगैया साबुआनि जाथायनिफ्राय उदां मोनबाय। एनआइए स्पेसियेल कर्टआ दिनै अखिल गगैखौ साबुआनि मोनसे जाथायनिफ्राय उदां खालामना होबाय। मख'नो गोनांदि अखिल गगैया गुबुन मोनसे केस सानमारि केसनि सायाव हियारिं सोलिगासिनो होननाबो मिथिनो मोननाय जादों। अखिल गगैनि मोननै केसनि थाखाय दिनै स्पेसियेल कर्टआ हियारिं होदोंमोन। मोननै केसफोरा जादों साबुआ पुलिस थानानि सिङाव केस नाम्बार 289/2019 सेक्सन 120B 147-148 149 336 307 383 आरो 326 आईपीसी सेक्सन 15(1)(a) सानमारि पुलिस थानायाव केस जानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला दासिम अखिल गगैया सानमारि केसनिफ्राय जामिन मोननो हायाखै आरो उदां जानोबो हायाखै। बाथियाव दङ बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय सुबखाता निकासि लामानि दिरिं एबा मरा फाग्ला दैया दैसानि सायाव थानाय बायख्रेबनाय पाक्कानि दालांखौ बिटिआर सरकारा मावफुंगोन। प्रमद बर'आ बुङोदि रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखायसो सरकारखौ दाफुंदों। बिनिखायनो बे दालांखौ गोदानै लुफुंनो नांगौबा लुफुंनाय जागोन होननानै बुंथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि बे दालांखौ बानायनो थाखाय 1 कोटी एबा 2 कोटी होगोन होननानै खोनानायफोरा नंखाय। बेखौ इन्जिनियारिंफोरनिफ्रायसो बिथोन लानानै गोदानै लुफुंनो नांगौबा आबुङै गोदान लुफुंगोन होननानै बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।